खृष्टान माहारिया ओरैबायदि रायख' दरसेबो बेदर गारा मोननाय मानि बेदरखौ जाजोबो बेबायदि कमेन्ट फैदों आंनियावहाय मैयानि मोनसे भिडिअआवहाय। जों खृष्टानफोरखौ मानो होनबा बेदर जानायनि थाखायनो ओरैबायदि बुंहरगासिनो कमेन्टआवहाय, मानो होनबा कमेन्टआथ' नायथावजाया लोगोफोर, ओरैबायदि कमेन्ट खालामहरदों। बे कमेन्ट खालामग्राफोरासो एनसि गोजा लोगोफोर मिथिना, जाया मानो होनबा 100आव मानो होनबा 50%सोआनो मानो होनबा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामदों मिथिबायना लोगोफोर। मैयानि मोनसे भिडिअआवहाय गोबां मानो होनबा जादों नालाय जादोंब्रा बुंनायखाय लाजि मोनदों नामा बेफोरबायदिबो खोथा बुंलायलांदों मिथिबायना लोगोफोर। खुलुमबाय। दिनैनि भिडिअआ मोनसे आलदा कन्टेन्ट हिसाबै जागोन। स' नोंथांमोना गासिबो नायनानै बे भिडिअखौ जाहाथे गाज्रि मोना, आं बयनिसिमबो फार्स्टआवनो खावलायहरनाय जाबाय। खृष्टान धोरोमाबो नैबे भिडिअखौ नाय आरो हिन्दु धोरोमाबो नैबे भिडिअखौ नाय। आंनि थाखाय अल दा बेस्ट। खृष्टान धोरोमाबो आरो जोंनि बाथौ धोरोमाबो बेफोरबायदि आरोना। दा जोङो मिडियायाव साननैसो नांलायबाय थानाय नुनाय मोन्दों। आंनो भिडिअखौ हरगासिनोमोन, नाथाय आङो होनो गोसो गैयामोन माने बेफोरबायदि नांलाय खमलायखौ। बर'आनो बर'जों सुथुर बेफोरबायदि होननाय मोनसे बाथ्राया फैबाय। बर'जों बर'बासो नांलाय खमलायखौ खालामनो रोंगो। सोरबा बेदर गोसोमफोरा जोंनि बर' हारिखौ किडनेप खालामदों, बुथारदों, बेफोरखौबा जेबो दम होनो हाया। बर'जों बर'बाल' एकदम दानथारलाय सुथारलाय होसोलाय नांलाय खमलाय बैफोरखौसो जों नुनो मोनो। दा भिडिअखौ नोंथांमोना कमप्लिट नायलां। आङो बै चेनेलाव होनाय जायासै, आं मोनसे निउ चेनेल मोनसे खुलिदों, नैबे आंनि दिप अवारि। नोंथांमोना गासिबो नैबे भिडिअखौ नायनानै सासे साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे 1K खालामनो हायो। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय भिडिअखौ। ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय थादों कमेन्ट खालामनानै नैबे गोदान चेनेलाव नोंथांमोना खोन्थाब्लानो जाबाय। आंनि गोदान चेनेलाव गासिखौबो बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो। सानैसो आङो मानसिखौ भिडिअ बानायनाय नुबाय थादों, सासे ब्रादारमोनखौ नांलाय खमलाय। सोरबा खृष्टानानो बले माने मोसौ बेदर जायोनो, सोरबा हिन्दुआनो बले अमा बेदर जानानै जौ सेरेब लोंनानै गाज्रि खालामोनो प्रग्रामफोराव। बैफोरखौ बुंनायनि सिगां बिसोरो गावनो सानग्रोनांगौ जे खृष्टान धोरोमा मा आरो बाथौ धोरोमा मा। बाथौआ जेरै मोनसे आर'ज हानजा दोङो, खृष्टानाबो बेफोरबायदिनो बिसोरनिया गिर्जायाव मोनसे माबानाय दोङो। दा बेखौथ' बुजायलानांगौ गैया, गासिबो मोनथिखायो जानांगौ। आरो जायबा मोनथिया, जायबा बुलाय खुलाय खालामदो, जायबा नांलाय खमलाय खालामबाय दोङो खृष्टान धोरोमखौ लानानै, बाथौ धोरोमखौ लानानै, मोसौ बेदर जानाय, सोरबा अमा बेदर जानाय, जौ सेरेब लोंनाय, बेफोरखौ लानानै नांलाय खमलाय खालामगासिनो। आरो दाख्लैसो बय नुदों आङो, स्टेज प्रग्रामाव खृष्टान धोरोमफोरा बर'नि नेमखान्थि मा होनना बुङो खेराइखौ मोसादों। बेयावबो मोननैसो बेजाल माने नांलाय खमलाय जादों जे खृष्टान धोरोमफोरा बबे जोंनि बेफोरबायदि पारफरेन्स माने प्रग्राम खालामनायाव खृष्टान धोरोमफोरा बर'नि खेराइ बोरै मोसानो रोंखो, बोरै मोसाफैखो, बैफोरबायदि गोबां नांलाय खमलाय जादों। आंहा बेयाव हाबसननांगौ खोथा गैया नोंथांमोननि सेराव जे खृष्टानजों बाथौजों बेफोरबायदि नांलायदों होननानै आं बुंनोबो खोथा गैया। जे आं बुंनो सानदों जोंनि बर' धोरोमा गासैबो सेम। धोरोमाथ' सेम नङा, जों मानसिया सेम, धोरोमा आलादा जायो। जेरै खृष्टान जेरै बाथौ बैफोरबायदि। बेनिखायनो आं बुंनो सानो बिदा फंबाय गासिबो बिब' बिनानावनिसिम खृष्टान आरो बर'जों जों नांलायनांगौ जेबो खोथा गैया। गावनि धोरोम मथे गाव धोरोम सोलाय, माने मोजां जालां। बाथौआ बाथौखौ सामलाय बा खृष्टाना खृष्टानखौ सामलाय। बेफोरबायदि नङा जे नोङो बाथौजों खृष्टानजों नांलाय खमलाय जायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे फैगोन। न' बे रं जागोन। बेनिखायनो बुंदों बाथौआ बाथौ सिबियारिया बाथौखौ सिबिनो सोलों आरो खृष्टान धोरोमा खृष्टानखौ सिबिनो सोलों। बेफोरबायदि बर'जों बर' नांलाय खमलाय खालामनानै मा दरखार, मा मोनगोन, बुलाय खुलाय खालामनानै मा जागोन, मा मुलाम्फा जागोन। दा बेनिखायनो बुंदों सोरबा बुंगासिनो माने बर'जों खृष्टानजों मालाबा समाव बेलेग आलदा जालांसिगोन होननानै। आलदायाथ' जागोन बेफोरबायदि बुंगासिनो, माने खृष्टानाथ' बेलेगखा ओमफ्राय बाथौआ बेलेगखा। बुलाय खुलाय खालामनानै जोंहा बै खृष्टानफोराबो बा बै बर'फोराबो मोनसे टाइटेला चेन्ज जासिगोन। बैफोरबायदि गोबां बाथ्रा नुदों आं कमेन्टआव। दा बेफोरबायदिखौ आं बुङो बेफोरो रं। बेफोरखौ नांलाय खमलाय खालामनांगौ खोथा गैया। आंनाव बुंनोथ' दा गोबां बाथ्रा दङमोन, नाथाय जों रावनिबो बाथ्रा लानानै बा खृष्टाना गाज्रि बा बाथौ धोरोमा गाज्रि जों बेफोरखौ बुङा। जोंनि थाखाय अल बेस्ट। गासैबो इसोरानो जों सासेखौ होननानै साननानै लायो।
बेनिखायनो जोङो रावखौबो बाथ्रा थिखांनानै बुङा जे खृष्टान धोरोमफोरा गाज्रि बाथौ धोरोमफोरा गाज्रि बेफोरबायदि नङा आंनि थाखाय धोरोमा गासैबो मोजां खृष्टानाबो मोजां आरो हिन्दुआबो मोजां थिग दङ नोंथांमोना दा आंनि बाथ्राया जोब्बाय दे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो खृष्टान बा बाथौ धोरोम नोंथांमोना गासिबो लोगो नांनानै कमेन्ट खालामहरदो बेफोरबायदि नांलाय खमलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो खृष्टानजों बाथौजों माने नांलायबाय थाबा माबा मोनसे नोंथांमोना बेनिफिट जागोन नामा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरनो कमेन्ट खालामदो दा बैसोर सानैसोनि ब्रादारनि भिडिअखौ आं नायग्रोनोसै मा ओमफ्राय आंहा जेबो बुंनांगौ राव गैला आं बुंनोबो थाङा बाथौ आरो खृष्टाननि बागै बेखौसो नायग्रोना लानोसै दे नायग्रोना ला नोंथांमोनाबो बिसोरो मा बुंदों आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ दिनै नायसनदों नैबे गोदान चेनेलाव नोंथांमोना गाव गावनि गामिखौ खोन्थाहर आरो नैबे चेनेलखौ थाबैनो 1K साबस्क्राइब खालामना होदो दे नैबे चेनेलावबो कन्टिनिउ भिडिअ नुसिगोन दिनैनिफ्राय नायग्रोनानै ला खृष्टान माहारिया ओरैबायदि रायख' दरसेबो बेदर गारा मोननाय मानि बेदरखौ जाजोबो बेबायदि कमेन्ट फैदों आंनियावहाय मैयानि मोनसे भिडिअआवहाय जों खृष्टानफोरखौ मानो होनबा बेदर जानायनि थाखायनो ओरैबायदि बुंहरगासिनो कमेन्टआवहाय मानो होनबा कमेन्टआथ' नायथाव जाया लोगोफोर ओरैबायदि कमेन्ट खालामहरदों बे कमेन्ट खालामग्राफ्रासो NC गोजा लोगोफोर मिथिना जाया मानो होनबा 100आव मानो होनबा 50%सोआनो मानो होनबा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामदों मिथिबायना लोगोफोर मैयानि मोनसे भिडिअआवहाय गोबां मानो होनबा जादों नालाय जादोंब्रा बुंनायखाय लाजि मोनदों नामा बेफोरबायदिबो खोथा बुंलायलांदों मिथिबायना लोगोफोर जों जाखायो जानायखौ मानो एखमाना लानो मानो जोङो एरखेना लानो जादों नालाय जादों जों बुंनानैलाय जों जाखायो मोसौ बेदर जायो खिन्थु सैमा बेदरखौ जोङो गासैबो जायो बे नङा मिथिबायना नोंथांमोना माने इसेबां जोंजों नांनो लुगैदों जेनेबा जाया बुंदों बेखौ जोङो मानो होनबा बेखौ गोसो सोलायथों होननासो जोङो बिथांनि भिडिअ बनायफिनदों बिथांखौ जों रायाखै गाज्रि बाथ्रा बुङाखै जों बिथांखौ मिथिबाय जों गाज्रि बाथ्रा बुंदों नामा बिथांखौ सोरबा बायदिया रागाखौ हमथानायाव बिथांखौ भिडिअ बुंदों रागा जोंनानै बेफोरबायदि गाज्रि फंसे बाथ्रा ओंखारदों आरो खायसे मानसियाथ' बुंहरदों बेखौ आं कमेन्टखौ रिप्लाइ होनो गोसो गैला आं बेखौ ओरैबायदि मोनसे बियो मिथिबायना लोगोफोर बर'नि गुबै बेफोरबायदि खोथा आं बेखौ बुंला आरोना लोगोफोर मिथिबायना आरो जेनेबा दे जों मोसौ बेदर जायामोनब्ला मोसौखौ फिसिनानै मा लाब जागौमोन जेनेबा बेखौनो डाइरेक्ट कुइसन होबाय आं मोसौ बेदरखौ नोंथांमोना जोंफोर खृष्टान आरो मुस्लिमा जुदि मोसौ बेदरखौ जायामोनब्ला ओरैनो फिसिनानै दैयाव फोसावगौमोन नामा नोंसोरो जायहा गोरिबफोर मोसौ फिसिनानै बा माबा मोनसे फिसिनानै न'खरखौ सलायनो हायो मिथिबायना जुदि मोसौ बेदरखौ जुदि बन्द' खालामनानै जानाङा होनोब्ला नोंथांमोना मोसौ फिसिनानै मा मुलाम्फा जागोन मोसौखौ फिसिनानै मा मुलाम्फा जागोन जों खृष्टान मार्केटिं नोंथांमोना रायख' होनबाय थादों कमेन्टनि गेजेरजों गोबां कमेन्ट खालामहरदों आंनियावथ' गोबां कमेन्ट दङ मिथिबायना लोगोफोर बेफोर कमेन्टफोरखौ आङो लेखानि गोसो गैया मिथिबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय मिथिबायना लोगोफोर हाजासे फल' खालाम बेखिनियानोमोन लोगोफोर थेंक इउ